दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ क'क्राझार हिनजावसा गोजौसिन गेजेर फरायसालियाव फरायसाफोरनो टेब्लेट राननानै होदों। आर'हान बिथांखिनि गेजेरजों जिल्लानि थाखो 10नि सा 95 गोरोंसिन फरायसुला फरायसुलिफोरनो टेब्लेट मबाइल राननानै होयो गाहाय खुंगिरि रमद बर'आ। बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि दैदेननायाव बे हाबाफारिया समग्र शिक्षा अभियान आरो क'क्राझार जिल्ला खुंथायनि हेफाजाबाव गुनगोनां सोलोंथाइनि थाखाय आरो बिसोरखौ साबसिनै सोलोंनायाव डिजिटेलनि फुंखा होनायनि थांखिजों बे हाबाखौ मावफुङो बिटिआर खुंथाया। बे हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा, बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि जेपि ब्रह्म, जिल्ला बेंगिरि मासान्दा एम पार्टिना बाहागो लायो। आमार समग्र शिक्षा अभियानर आन्दारत जितु आरोहण प्रग्राम आछे फ्लेक्सि प्रग्राम मुख्यमंत्री डांगरियाय आरम्भ करा এই फ्लेक्सि प्रग्रामत मेन्टर और मेन्टिस जितु प्रग्राम चलि आछे यार भितरत आमार किछुमान मेन्टिस बिलाকক बेस्ट स्टुडेन्ट बिलाকক আজি लैपटप डिस्ट्रिब्यूट करा कार्यसूची क'क्राझार गार्ल हायर सेकेंडारी आयोजन करिছে। ইয়াত उपस्थित হৈ खूब ভাল লাগিছে আৰু मुख्यमंत्री डांगरिया मैं धन्यवाद जनाओ আজি विशेषকৈ এই प्रग्रामটোৰ কাৰণে কাৰণ बहुत मेधावी स्टूडेंट থাকে যিসকলে এটা পৰিবেশৰ কাৰণে কেতিয়াবা কম্প্ৰমাইজ কৰি দিয়ে আৰু তেতিয়া তেখেতসকলৰ যিটো কেৰিয়াৰ গঢ়িব লাগে আৰু এজন মানৱ সম্পদ হ'ব লাগে সেইটো আধাতে কেতিয়াবা বন্ধ হৈ যায়। কিছুমান স্টুডেন্ট আছে যে তেখেতৰ পাৰ্সোনেল লাইফত বহুত চ্যালেঞ্জেস আহে সেই বয়সত কাৰোবাৰ পৰিয়ালৰ সমস্যা থাকে কোনোবা দৰিদ্ৰ পৰিয়ালৰ হৈ বিভিন্ন সমস্যা থাকে তেতিয়া কেতিয়াবা আমাৰ ভাল মেধাवी স্টুডেন্ট বিলাকক কম্প্ৰমাইজ কৰে আৰু তেতিয়া এজন ভাল মানৱ সম্পদ পোৱাৰ পৰা আমি বঞ্চিত হৈ যাওঁ। গতিকে এই মেন্টৰ আৰু মেন্টিছ প্ৰগ্ৰাম যিটো লোৱা হৈছে ইয়াৰ দ্বাৰা আজি কোকৰাঝাৰত 95 আৰু এভাৰেজ যদি সব ডিস্ট্ৰিক্টতে লওঁ প্ৰায় 3000তকৈ বেছি ল'ৰা ছোৱালী এই মেন্টৰ আৰু মেন্টিছ প্ৰগ্ৰামৰ আন্ডাৰত আহি যায় আৰু সেইখিনি ষ্টুডেণ্টক এক্সপোজাৰ দিয়া হয়, ইন্টাৰেকশ্যন কৰা হয়, তেখেতসকলৰ হোম ভিজিট কৰা হয়। তো বিভিন্ন প্ৰগ্ৰাম ইয়াত যিটো আয়োজন কৰিছে এই ছাত্ৰ ছাত্ৰীখিনিয়ে যথেষ্ট এনকাৰেজ হ'ব, যথেষ্ট কনফিডেন্ট বিল হ'ব আৰু আহি থকা সময়ত এই ষ্টুডেণ্টখিনিয়ে গৈ পেলাই ভাল মানৱ সম্পদ হ'ব পাৰিব মই বিশ্বাস ৰাখিছোঁ। গতিকে আজি কোকৰাঝাৰত যিখিনি ষ্টুডেণ্ট আহিছে তেখেতসকলক যাতে ভগৱানে ভালকে গাইড কৰি লৈ যায় এইটো মই কামনা কৰিছোঁ। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 977074575550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।